दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि नाजानायाव मा होनदों क'क्राझार कारिगाव टु क'क्राझार फारसे थांनाय लामा बेवहाय कारिगावआवहाय मोनसे मोजां गेट बानायबाय गोबां समायना रमायना आरो बे गेटखौ दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव इनिसियेटिभआव बेखौ दिनै बेखेवगोन बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ वेलकाम खालामदों आरो बेवहाय गोबां लोब लोब बर' हारिनि बा गुबुन जाथिनि क'क्राझार नोगोरारि सोद्रोमाफोरा बेवहाय बाहागो लादों लोब लोबैनो आरो बिथांखौ गोसो गोथारै बरायदों। जोंहा रंजालि कालचारेल सेन्टार बिसमुरिनिफ्राय मोसाखावरिफोर सफैनानै बिथांमोना आरोबाव मोनसे मेथाइखौ मोसानो आखायाव लाबोयो बेनिखायनो रायजोफोरखौ नोंथांमोना बे गेटखौ नायबानो जाबाय बेसेबां समायना नैबे जाबाय गल्डेन लेंगुर आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बै फारसेथिं जिरायनानै दङ बिथिंजाय आरो बिनि गेजेराव नायदो बर' हारिनि नेरसोनजों लोगोसे सिखिरिजों लोगोसे खाम सिफुं सेरजा दायो बेवहाय मोसानो नागिरदों आंना मबाइलानो मोजां नङालै